गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि फंबाय मिडियानिसिम जोंनिफ्राय गोजोननाय जासिनाय थाबाय। लोगोसे दिनै बे प्रेस मिटखौ हयथ' जों मानि थाखाय लानाय जादों नैबे स्टेटमेन्टनि गेजेरजों हयथ' बुजिलांगोन। दा जों जाला ब्लकनि आन्डाराव जिथु सिमला मार्केट होननाय दं, बे सिमला मार्केटखौ थांनाय 25 जुन 2021 सनाव जों टेन्डार खालामनाय जादोंमोन BTC-याव। दा हैदिनखालि टेन्डार खालामनानै जोङो डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो डिक्लारेसनखौ मोनबाय, माने हाइस्ट बिडार जोंनो उइनार पजिशन आरो गभर्नमेन्टनि जिथु रुल एन्ड रेगुलेसनाव। बै हिसाबै सेटेलमेन्टआ दिनैसिम 4 मासाव आगान होबाय, दिनैसिम सेटेलमेन्टआ ओंखाराखै। हयथ' मानि थाखाय ओंखाराखै जों बेखौ मार्केट डिपार्टमेन्टनि मानगोनां चेयारमेन बिथां पबित्र बसुमतारी सारनिसिमबो हयथ' जों बेखौ खबर लानो खनसे थांदोंमोन। बिथाङाबो बेवहाय जोंनो क्लियार बाथ्राखौ बुंहरासै। खिन्थु मानि थाखाय बुंहरनो हायासै जों हयथ' बेखौ जोङो नेबावनाय जादोंमोन आरोखि। दा नेहै नेनानै दिनैसिमबो दा टाइमसिमबो जों नेनानै दंबाय दंमोन आरोखि। जायनि जाहोनाव जा हक मा कारनाव हाइस्ट बिडार हिसाबै सेटेलमेन्ट बे अर्डारखौ होनो हायाखै आरो मानि थाखाय बे बुस्थुआ गोबाव जाखो। थांनाय बोसोरनि बायदि टेन्डार जिथु जों टेन्डार गावबाय, बे टेन्डार गावनायफोरावथ' जेनेब्ला सेटेलमेन्ट ओंखारनो एसे सम नाङामोन आवगोलनि समाव। बर्तमान नैबे गभर्नमेन्टआव सिङाव मा जाना दं हयथ' जों बेखौ मिथिस'वाखै। आं सान्दों हयथ' नै सेटेलमेन्टआ ओंखारोब्ला मास 2-3नि गेजेरावनो ओंखारनांगौमोन, दिनैसिमबो ओंखाराखै। माबा मोनसे आं सान्दों इयाव पलिटिकेलि षड़यन्त्रफोर दं नामा बा पलिटिकेलि प्रेसार दं नामा। हयथ' बे टेन्डार खालामनाय समाव बिदि माबाफोर पलिटिकेलि जुदि षड़यन्त्रफोर दंमोनब्ला टेन्डार फर्माव गाइडलाइन्सआव एटाच बै जिथु BTC-नि रुल एन्ड रेगुलेसन एटाच बे कपिया हयथ' जोंनि ब्लकआव ओंखारबोफानांगौमोन। हयथ' बै रुलखौ नायनानै जों हयथ' टेन्डारखौ जों खालामनाय जागौमोन। आरो जिथु जोङो अलरेडि जिखिनि जों टेन्डार फर्मखौ जों रिसिभ खालामबाय ब्लकनिफ्राय, रिसिभ खालामनायाव जों माखासे रुल एन्ड रेगुलेसन गासैखौबो डिटेल्स रिपर्टखौ जों नायनानै हयथ' जों बे टेन्डारखौ जोङो A to Z जों क्लियार जानानैसो जों बे टेन्डारखौ मारिनाय जादोंमोन आरोखि। दा मा कारनाव हयथ' दिनैनि नैबे गभर्नमेन्टनि जिथु मार्केट डिपार्टमेन्टनि चेयारमेन सार, हयथ' बिथांमोना मा कारनाव दिनै सेटेलमेन्टखौ दासिम बहननो हायाखै। हयथ' जों सान्दों पलिटिकेलि माबा मोनसे षड़यन्त्र दं नामा, जों बेखौसो एसे नुनाय बायदि नुहरबाय दं आरोखि। थालांनायनिफ्राय दा स्टार्ट जायखिजाया मार्केट डिपार्टमेन्ट मानगोनां चेयारमेन पबित्र सारनिसिम जों थांनाय जादोंमोन। बिथाङा बुंदों लकेल EM-नो बे दायित्वखौ हरनाय जादों होननानै बुंदों बिथाङा। आरो लकेल EM-नो हरनाय जादों होनना बुंदों बिथाङा। जों आरो नेक्स्ट टाइम जों राकेश बर'नियाव जों थांबाय, राकेश ब्रह्मनियाव। दा बिथाङा बुंदों नोंसोरो एबसुजों सावरायना फैदों नामा, बे खोथाखौ बुंदों आरो। जों इयाव सान्दों पलिटिकेलि माबा मोनसे खैसा दं नामा, पलिटिकेलि खैसा दं नामा, जों बेखौ हयथ' बिदि बुजिना लादों। आदसा जिथु टेन्डाराव गाइडलाइन्स दं, गाइडलाइन्स हिसाबै जों टेन्डारखौ जों बुनाय जादोंमोन। टेन्डार बुनाय समाव सोरबा एबसुजों रायज्लायनानै थांनांगौ, सोरबा गुबुन संगठनजों रायज्लायनानै थांनांगौ, बे मोनसे मेनसन गैया गभर्नमेन्ट जिथु नटिस टेन्डार फर्माव, बेफोर जेबो उल्लेख गैया।
हयथ' जों बहाय उइलेक थानायमोनब्ला हयथ' जों रायज्लायनोबो गोनां जानो नांनो हागौमोन नाथाय बे खोथाखौ मा सेन्सआव बुंदों जों बेखौ सानदों बेखायनो जों सानदों पलिटिकेलि षड़यन्त्र दं नामा दं जों बेखौसो बुजिना लादों हयथ' जोङो बेखौ रुल एन्ड रेगुलेसननि गेजेरजों रियेल जिथु जों टेन्डार खालामनाय जोंनि डकुमेन्ट्सआ अलरेडि क्लियार जों आरो हाइस्ट बिडार जेराव बिटिसिआव जोंखौ उइनार होननानै जोंखौ डिक्लारेसनबो होदों आरो बिनि भिडिअ रेकर्डफोर दं दा हयथ' भिडिअ रेकर्डफोरखौ जों नांगौ जायोब्ला जों बेखौबो नैबे चेनेलनि गेजेरजों होनो हागोन आरोखि राकेश ब्रह्म बिथां इएमआ आबसुजों रायलायना फैदों नामा होननायाव जों सानदों जे दिनैनि गभर्नमेन्टखौ थोंजोङै आबसुआ सलायदों नामा ना आबसुजों सावरायनानै बे टेन्डारखौ होनाय जायो नामा हयथ' जों बेखौ मिन्थिनो लुबैयो आबसुजों बेखौ सावरायना होनाय जादों नामा जों बेखौ मोनथिनोबो लुबैयो हयथ' जोंबोथ' मोनसे समाव आबसुनिनो कर्मिमोन मावथिमोन बै टाइमाव माखासे पलिटिकेल हान्जा बा गभर्नमेन्ट सालायनायफोरा सोरबा आबसुजों रायलायनानै बे टेन्डारखौ होनांगौ बा माबा मोनसे खामानिखौ आबसुजों सावरायनानै होनांगौ बिदि होननाय जेबो गैयामोन दिनै राकेश बिथाङा दि बुंबाय बा राकेश इएमआ बुंबाय आबसुजों नोंथांमोना सावरायना फैदों नामा जोंनो बिनि फिननायखौ नांगौ आरो जोंनि बर' हारिनि गोथार जातीय संगठन दुलाराय बर' फरायसा आफादखौ मानो राजनिति प्लेटफर्माव लानानै डायलग होनो नाजाबाय थाखो बा मार्केटनि बेलायाव मानो आबसुनि मुं लाखो कारना मा एक्सुवेल फेगा मा जों हयथ' जों बेखौ मिन्थिनो लुबैयो हयथ' जोङो सेटेलमेन्टआ जायनि नामाव फैथों ल' बिडारानो फैथों बा हाइ बिडारानो फैथों हयथ' जोङो बेखौ गभर्नमेन्टनि हेफाजाबजों आयेननि बेबस्थाखौ जों हयथ' सेटेलमेन्टनि उनाव जों बेखौ लानाय जागोन आरो आयेननि हेफाजाबजों जों खारनाय जागोन जायनि नामाव जायाथों मानो सेटेलमेन्टआ ल' बिडारावनो जा हाइस्ट बिडारावनो जा जोंहा बेखौ बुंनांगौ गैथ'वा सिस्टेमाव जेब्ला आउट जागोन सेटेलमेन्टआ जों हयथ' बिनि उनाव इनिसिएटिभ लानाय जागोन आरो आयेननि हेफाजाबजों जों खारनाय जागोन जोंनिफ्राय बेखौनो माने फोरमायनाय थाबाय आरो दा जोंनि बे टेन्डार खालामनाय ग्रुपआव जोङो खुनु पलिटिकेलि जों सिन्था धारा जों लानाय जायाखै एज ए हल जों गासैबो बिजनेस लाइननि मानसि गासैबो जों बेफार बानिज्य मावना जाग्रा मानसि राजनितिजों जोंहा एसेबां सम्पर्क गैया खारन गणतन्त्र अधिकाराव डेम'क्रेसि रुलाव पलिटिकेल बबेबा मोनसे हान्जाखौथ' नों बबेबा सासेखौ नों सापर्ट खालामखानांगौ जे बेनि बेलायाव जे जोङो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टि हान्जानि जोङो गागि दैदेनगिरि बिबानगिरि हयथ' जों बिदि नङा जोङो राजनितिखौ लानानै जोंनि बे टेन्डारखौ जों गावनाय जायाखै बहाय टेन्डारनि टाइमाव मुंख'नाय गैया सोरबा इउपिपिएलआनो मोनथों सोरबा बिपिएफआनो मोनथों सोरबा जिएसपिआनो मोनथों सोरबा बिजेपिआनो मोनथों बहाय जेबो मुंख'नाय गैया दिनै टेन्डारनि बेलायावहाय नैबे जोंनि जाला ब्लकनि आन्डाराव नैबे टेन्डारनि बेलायाव मानो पलिटिकेल षड़यन्त्रखौ मानो खालामदों जोंथ' दा नुनायाव पलिटिकेल षड़यन्त्र दं होननासो आं बुजिनानै लादों आं बेखिनिखौ माने बुंनानै आंनि दिनै प्रेस मिटनि বিবৃতিটো আমি এসেনে সুযোগটো নেব আপনতে মই সমূহ অসমবাসীক নমস্কাৰ জনাইছোঁ আজি আমি এখন প্ৰেছ মিট মানে কৰিবলৈ ওলাইছোঁ কাৰণ জালা ব্লকৰ আণ্ডাৰত
শিমলা বাজাৰৰ বিষয়ে। যোৱা আমি জুন মাহৰ 25 তাৰিখে কোকৰাঝাৰত শিমলা বাজাৰত টেণ্ডাৰ মাৰিছিলোঁ। তাত অপেন টেণ্ডাৰ হৈছিল। অপেন টেণ্ডাৰত আমি যেতিয়া লাষ্ট মুভমেণ্টত ঘোষণা হৈছিল তেতিয়া আমি হাই বিডাৰত আছিলোঁ। তাৰপিছত আমি হাই বিডাৰ হৈ মাত্ৰ আমি তাৰ পৰা আহিলোঁ। তাৰপিছত আমি জালা ব্লকত যেতিয়া আমি গ'লোঁ তেতিয়া ক'লে যে তাৰ হেৰিখন অহা নাই। তাৰপিছত আমি হেৰিত গ'লোঁ, যিটো মাৰ্কেট হেৰিত তেখেতৰ ওচৰত গ'লোঁ, চেয়াৰমেনৰ ওচৰত। পবিত্ৰ বড়ো আছিল। তেখেতে ক'লে যে এই সম্পূৰ্ণ দায়িত্বটো দিয়া হৈছে এজন বিধায়কক, তেখেত হ'ল ৰাকেশ। তেখেতৰ ওচৰত গ'লোঁ, তেখেতেও আমাক এটা ভাল হেৰি নিদিলে। তাৰপিছত আমি আজি 4 মাহ উকলি গ'ল। 4 মাহ উকলি যোৱাৰ পিছতো আজি আমি যিটো বাজাৰৰ মানে হেৰিটো ছেটেলমেণ্টটো আজিলৈকে হোৱা নাই। যি হওক, আমাৰ নামতে হওক বা আমাৰ পিছত ল' বিডাৰৰ নামতে হওক, যাৰ নামত হ'লেও আজি 4 মাহ, মাত্ৰ 1 বছৰৰ মানে এটি টেণ্ডাৰ হয়। 1 বছৰৰ আজি 4 মাহ উকলি গ'ল। 4 মাহ উকলি যোৱাৰ পিছতো আজি মানে ছেটেলমেণ্টটো নহ'ল। কি কাৰণত নহ'ল আমি আজিও বুজি নাপালোঁ। আজি আমি মানে এটা মানে এনেকুৱা, আমাৰ ইয়াত যেতিয়া টেণ্ডাৰ মাৰিছিলোঁ আমি জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে মাৰিছিলোঁ। আমাৰ ইয়াতে মানে কোনো এটা জাতিৰ কথা নাই। আমি মানে কিছুমান বেকাৰ ল'ৰাই মানে বজাৰখনৰ কাৰণে আমি টেণ্ডাৰ মাৰিছিলোঁ। আমিও মানে কিবা এটা বিজনেছৰ কাৰণে আমি মাৰিছিলোঁ। কিন্তু এটি কেনেকুৱা কি হৈ গ'ল আমি আজিও বুজি পোৱা নাই। আজিলৈকে যে ছেটেলমেণ্টটো দিয়া নহ'ল। এতিয়া BTC চৰকাৰে কি ভাবিছে, কি কৰিব কি নকৰিব আমি আজিও মানে হেৰি পোৱা নাই। মানে এতিয়া কথাটো হৈছে কি, যাৰ নামতে হওক মানে ছেটেলমেণ্টটো আমিতো আচলতে আমি হাইয়েষ্ট বিডাৰ আমি পাব লাগে, কিন্তু আজিও হাইয়েষ্ট বিডাৰকতো দিয়াই নাই। তথাপি 4 মাহ উকলি গ'ল। কোনোবা হিচাপততো দিব লাগে, ল' বিডাৰ হাই বিডাৰ। তেতিয়াহ'লে আৰু যদি ধৰ ল' বিডাৰকে দিয়ে তেতিয়াহ'লে আমিওতো মানে আমাৰ ব্যৱস্থাটো আমি কৰিবই লাগিব। এতিয়া আমি শুনিছোঁ যে BTADত যিকেইখন বজাৰ আছে প্ৰত্যেক বজাৰৰে একে কণ্ডিশ্যন। কিহৰ কাৰণে এনেকুৱা হৈছে, BTC চৰকাৰে কি কাৰণত এটি কাম কৰি আছে। আজি আমি কোকৰাঝাৰত যাই ভাগৰি পৰিছোঁ। আমাৰ মানে কিমান টকা খৰচ হ'ল আমি নিজে নাজানো। বাজাৰখন হ'ল অলপ পইচা টেণ্ডাৰ, তাত মানে BTAD চৰকাৰে কি ভাবি কি কৰি মাত্ৰ আজি অলপ পইচাৰ কাৰণে কি কৰি আছে আমি ক'বই পৰা নাই। আজি আমি ব্লকত যাই ভাগৰি পৰিছোঁ। এতিয়া আমি এটি বস্তুৱে বিচাৰিছোঁ যে আজি 4 মাহ উকলি গ'ল। 4 মাহৰ ভিতৰত মানে এটা ভাল ৰিজাল্ট দিলে, মানে যাকে দিয়ক, ল' বিডাৰক দিয়ক, হাই বিডাৰক দিয়ক, যাকে দিয়ক দি দিয়ক। তেতিয়াহ'লে আমাৰো মানে এটা সুবিধা হয়। আমিওতো মানে বেকাৰ ল'ৰা, আমিও আজি পইচা খৰচ কৰি থাকিব নোৱাৰোঁ। সেইকাৰণে আজি প্ৰেছ মিটখন আমি দিব লগা হ'ল। এতিয়া চৰকাৰে মানে কি কৰে কি নকৰে, এতিয়া আমাক সোনকালে ডিচিশ্যনটো দিলে আমি খুব ভাল পাম। এইলোকৰ আমি বিডিঅ' ছাৰৰ ওচৰত গৈছিলোঁ, তেতিয়া আমাক বিডিঅ' ছাৰে সম্পূৰ্ণ আশা দিছিল, আমাক 99% আশা দিছিল। কিন্তু আজি 1%ত আজি কি খেলি মেলি হৈ গ'ল আমি আজিও তাৰমানে নিজেই গম নাপালোঁ। BTAD চৰকাৰে আজি কি কাৰণত 1% আমাক আজি এনেকুৱা কৰিলে। কিন্তু আমিতো ব্লকৰ পৰা সম্পূৰ্ণ আশাবাদী আছিলোঁ। আমাক 99% আমাক বিডিঅ' ছাৰে আমাক সম্পূৰ্ণ 99%হে আমাক দিছিল। আৰু আজি বজাৰত আমি অ'পেন টেণ্ডাৰ মাৰি মাত্ৰ আমি হাই বিডাৰত আৰু গোটেইখিনি সম্পূৰ্ণ আমাৰ আজি মানে আমাৰ মাৰ্কেটখন আমাৰ হাতত আছিল। কিন্তু আজি 1% আমি মাৰ্কেটখন মানে আজি পোৱা নাই। কি কাৰণত পোৱা নাই এতিয়া আজিও আমি মানে গম পোৱা নাই আৰু কি কাৰণত এনেকুৱা কৰি ৰাখিলে BTAD চৰকাৰে 1%টোত। এইখিনিয়ে ক'ব লাগে।